जोंनि गरेस्वर हालामनि जोंनि सोलोंथाइ खोन्दोनि गेजेराव नुजाथिनाय गासैबो जों बर' फोरोंगिरि आफादनि गौथुमनिफ्राय जोङो मोनसे फोसावदों जिहेतु जोंना मिरु गौथुमा नैबे टेब्लेटनि सोमोन्दै जोंनाव माने ट्रेनिंखौ जों लाया आरो बे टेब्लेटखौ जोङो बाहाया बेबायदि जोंनिया सेन्ट्रेल गौथुमनिफ्राय जितु बिथोन होदों बे बिथोननि थाखाय जों दिनै गावबा गावनि सोलोंथाइ खोन्दोआव टेब्लेटखौ जों दिनै जमा होगोन मानोना जोङो फोरोंगिरि हिसाबै जों फोरोंगिरिनि खामानिखौ मावलांबाय थागोन नाथाय जों जिबिला खामानि जोंनो जाबसिननो हादों जे गासैबो बिथिंनिफ्राय जोङो बाजार खालामनांगौ ओंखाम ओंख्रिनि मैगं थाइगंनि बाजार खालामना लाना फैनांगौ गथ'फोरनो जाहोनाय संहोनाय खुरनाय आदि जोङो जाहाथे रेहाय मोनो आरो फोरोंगिरिनि बिबानखौ जों मोजां सामलायनो होयो आरो फोरोंगिरिनि बिबान थानानै फरायसाखौ जाहाथे मोजां लामाथिं मोजां गियानजों सोलोंनो हानाय खाबुखौ जोंनो सरकारा होयो बिनि थाखाय जों सरकारनिसिम खावलायनानै जोंनि बे दिनैनि टेब्लेटनि बेबस्थाखौ जोङो सेन्ट्रेल गौथुमनि बिथोन बायदियै जों दिनै सरकारनो गथायफिननाय जाबाय जों बेखौनो जों सेन्ट्रेल गौथुमनि जितु डिसिसन बेखौ जों मानिनानै जोंनि बे दिनैनि टेब्लेट गथायनायखौ जों माने गावबा गाव फरायसालि खोन्दोआव गथायनाय जाबाय गाहाय फोरोंगिरिनि बिबानाव जों जाहाथे थानानै जोंनि बे बिबानखौ होयो जोंनि बिबानखौ गथायनाय जाहाथे गाहायफोरनि जितु मानदण्ड मोननांगौ जों बेखौ मोन्थायखौ जों मोननांगौ जों जितु 1929 मायथाइनिफ्राय जोङो जि बिबानाव जों मोनाखै फोरोंगिरिया बिबानखौ गथायना होनांगौ जे जों मोनोबा जोंनि मावनाय दांनाय खामानिया एसे सुबिदा जागोन बयबो हारिनि फारसेबो जोंना अलखदा मोजां जागोन आरो साननानै जोंनि बेनि दिनैनि बे गौथुमाव जों जितु टेब्लेट गथायबाय बेखिनिखौ बुंनानै फोजोब लोगोसेयावनो आरो फैगौ 24 अक्ट'आव जा बे टेब्लेटनि सोमोन्दै जोंनाव ट्रेनिं होगोन बे ट्रेनिंखौ जों लाया होननानै जोंनि गासैबो माने दुलाराय बर' फोरोंगिरि आफादनि जानाय जों डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जों मोनसे बिथोन होबाय जे जों बे माने ट्रेनिङाव बाहागो लाया जोङो सर्ब शिक्षा आरो समिति शिक्षा मोर्चाजों जोङो बयबो जयै खामानि मावगासिनो दङ बेखायनो जोंनि जितु जोंनिया अर्डार बे अर्डारखौ जोङो मानिथ'वा इयुनाव जुदि मानिनांगौबा बे उननि खोथा जागोन जाहाथे जोङो फोरोंगिरिनि जितु बिबान मोननांगौ मासि बे मासि जों मोनथारनांगोन अब्लानो जोङो बे टेब्लेटनि खामानिखौ हयथ'आ सरकारनि बिथोननि जों मावनो लागा जागोन आरोखि बेखिनिया बुंनानै दिनैनि बुंथ'नांगौ फोजोबबाय আমি আজি আমাক চৰকাৰে টেবলেট দিছিলে সেই টেবলেটবোৰ উভতাই দিবলৈ আহিছোঁ আমাৰ অসম ৰাজ্যিক প্ৰাথমিক শিক্ষক সন্মিলনীৰ আহ্বান মৰ্মে এটা কথা হ'ল আমাৰ প্ৰাথমিক বিদ্যালয়বিলাকত হেডমাষ্টাৰ বুলি যিবিলাক কৈ আছে আচলতে 82 চনৰ পৰা হেডমাষ্টাৰ এই পদটো লোপ পাই গৈছে আমাৰ ফালৰ পৰা বহুতো আলোচনা হ'ল মোটামুটি আজি 40 বাৰমান আলোচনাই হ'ল তেখেতসকলে দিম বুলি কয় শেষত সৰ্বানন্দ সোণোৱালৰ লগত 22 চনতো আলোচনা হ'ল তেখেতেও দিম বুলি ক'লে কিন্তু এতিয়াও দিম বুলি কোৱা হিচাপতে থাকিল আমি হেডমাষ্টাৰ হিচাপে আপোনালোকে জানে নিশ্চয় আমি ছাত্ৰ ছাত্ৰীৰ শিঙুৰ মুচি দিয়াৰ পৰা গু ধোৱাৰ পৰা গোটেইখিনি কৰোঁ লগতে আমি অভিযন্তাৰ কামবিলাকো কৰোঁ যিবিলাক কাম কৰিব লাগে আৰু তাৰ পাছতো আমাক এই টেবলেটবিলাক দিছে হেডমাষ্টাৰ হিচাপে যিবিলাক কাম কৰিব লাগে আমি ছাত্ৰ ছাত্ৰীক পঢ়ুৱাব লাগে কিন্তু ছাত্ৰ ছাত্ৰীক পঢ়ুৱাব নাপাওঁ এইবিলাকত লাগি থাকিবলগীয়া হয় সেইকাৰণে ভাবিছোঁ যদি আমি হেডমাষ্টাৰে নহয় আমি এইবিলাক কাম কেনেকৈ কৰিম তেখেতসকলে আমাক হেডমাষ্টাৰ পোষ্টটো দিয়ক তেতিয়া আমি এইবিলাক কৰিব পাৰিম গতিকে চৰকাৰক আমি এইটো দাবী জনাইছোঁ হেডমাষ্টাৰ পোষ্টবিলাক দিয়ক আৰু তেতিয়া আমি টেবলেটৰ কামবিলাক আমি নিশ্চয় কৰিব পাৰিম আপোনালোকৰ টেবলেটখন গতাই দিছিল নেকি না আমি আজি গতাই দিলোঁ আমি আমাৰ গুৰেশ্বৰ খণ্ড প্ৰাথমিক বিদ্যালয়ত যিমানখিনি LP স্কুল আছে গোটেইবিলাকে আহি পেলাই টেবলেটবিলাক আমি গতাই উভতাই দিলোঁ